Tejini Komalpur Manik Bandar Bang Thangpaiga Arbhanit Kabang Machin Borok Sikla Rock Juan Rock Bole Agok Jak Tini Pandani Tipang Tei Paimat Chini Okra Chinan Chide Borma Chin Borong Monang Montri Tei Chin Orodot Dai Sadodak Angbum Khulia Chin Candidate Chini Okra Rock Chini Boloram Jotono Tini MLA Anik Paipile Hambaya Faro Angka Gautini 40 বছর পরেও চিনি এডিসি মামারি প্রায় 40 বছর কাকা 40 বছর পরে পুইলা ত্রিপুরা লাইভ বুমাগো जों कायसा उपहार मागै दङ बाइक लायगै जों 40-50 বছর চিনি বড় हामारि माया बाहागे हामारि माया चिम्बर रखे सब समय जों उल्टा दिखे हिलायो तावर हम दिनै दिल्ली बीजेपी सरकार एनडीए गवर्नमेंट रन बाय नरेंद्र मोदी जी प्राय 7 বছর दं चिन्तिब्रा बहायन प्रथमबार बीजेपी आइडिया सरकार अर्थलै दं ताखौ बोखरो दा बाहायनो हाय Cini edisi bhaino आइपी बीजेपी सरकार अंगनाय गठन खाय दङ तारमाने जों 3टा इन्जिन थेबा जागनाय ताबोखौ डाबल इन्जिन केंद्र बाय राज्य सरकार एक ताकाय जों थेबानाय चिनि एडिसि बाहाय चिनि बीजेपी सरकार तारमाने 3टा दल दिल्ली हयते एडिसि द्वारा Cini mang सरकार दं नाय Cini mang गाहाम यादेबा अमर सब कासु दं सब कासु 50-60 বছর পরেও अमर पुइला आनि तिब्रा सारक खमुलिन बरक रक बा अरन जनगण रक जों आशीर्वाद मोननाय एत बছর जों दिप्राय बुं दंमोन Cimbora जों उल्टा हिलायो तो मातिब्रा सात मा वानसा जों गबिरखौ वानसो गया जों सयफिनो उल्टा आङो जों आं कासे कक सासेनो परिबार कायसाओ बसला मांगलै अक्रा माहास कुसुमासा बसला अक्रा हंगाय सबफेन मुवा फानो कुलो मा फानि कौनाया कक खनाया सयदान ते मासे कुसु बुसलांगाय मा फानि कगनागो कक खनागो मुवा फानो कुलिया नों साबना हामजागनाय नों मुवा फासाबना हामजागनाय बसला मा सयदान को कगनाया मुवा फानो कुलनाय जात बन्दे माया खायै इन बिसा कुसु नन कगनिन कगनानाय बर गाहाम बन्दे माया खायनाय नों सादाखौ बखरो Om Bastam niko, awan bagi atau bosor ceng, ani terasa ceng, bukan kanang jagia, maya kajagia, tahu ni bagai, sengul dah hitung, sengtong nerengya. Kau kasih kerja apa? Tongang ria hak kemagu mahai, seng hak kemai tahu. Nana ini Assam, Meghalaya, Nagaland, Manipur, Mizoram, Borongkai. सब समय न केंद्र ने कक खाई चले उबर केंद्र बन हारो दिल्ली ने आशीर्वाद मा यांखाय जोंहाय चिकनसा राज्य गरिब राज्य जों उन्नति मैया आवन बागै एत बसर जों उल्टा मा हिङि दङ जों केंद्र ने जों हामारि माया केंद्र ने आशीर्वाद जों माया तांगै जों दिल्ली कुलायो केंद्र ने कुलायो और के कांग्रेस सरकार और के सीपीएम सरकार और बीजेपी सरकार और बंगाली कांग्रेस सीपीएम सरकार जों कुनु दिनाव गथालाय मैया आवन बागै आनि बर रक 50-60 বছর जों दिप्राय बुङै दङ अब स्वाभाविक अंनाय न
ताबोनो बयला सिगां तिब्रागो एत बसर जों नुगिया जों साइमाया दिल्लीआव सरकार दिनै ताबो बीजेपी सरकार त्रिपुरा बाहायनो आईपीडीपी सरकार मोरहनो डाबल इन्जिन ताखौ बोखरो अ सामोन गाहाम मोननाय सानबां गाहाम निनानि बां गाहाम तीन दफानि बां गाहाम अबनो जों बुजिया आं दिनै कक सानाम जताखौ बोखरो ताबो जों बीजेपी मात्र आईपीडीपी सरकार मात्र 3 बছর ओ 3 बছर जों सबसे खालामनाय अब गया बीजेपी लोग अब न कुलायो आईपीडीपी कुलायो कुन खालामले हाय खालामले नै बरं जों जे सामन खालामनि अबनो केबो सानाय करै बलाय कपाल हामिया आं दिनै अज सारा मोसौखौ बलाय दुखु नांगौ आं आगिबो कक साका आं बोले साइमे आनि निजेला आं मासाव सारा त्रिपुरा जो जों 13 लक्ष दं जों त्रिपुरा साराव कंथाइ बारा 13 लाख पपुलेशन ओ 13 लक्ष बराव मिसिङाव आने केबो नुगियाखौ एक बदिन का ज्ञान सिदे बर्मा बनि चाकरी कर्म जीवन हयदे बदिनी लागातर सामखाइ दं दफानि बाग जातनि बागै बजखन दिल्ली दंफोर बाहायनो अलरेडी सामखाइ दंगो आं मुइद माखा आसि दांगागो चिबर बेलाय खिथा दं जाखा दिल्ली बर साइमानो आसि दांगा अंगाय जों से दोसफो जत त्रिपुरा सार अंगाय बुगुर बन्थि जों से दांगा फनांगो बर हामिया हाके बर खागाय दं आजर काकेनसि कासे मेमोरेन्डाम सुइगा चिठि सुइगा इन्दिरा गान्धी नो जेबो बचिठि सुइगा इन्दिरा गान्धी नो आ चिठि नायै इन्दिरा गान्धी खारियाव जाखा बनि चिठि परे गई केबे व्यक्ति सुइया दांगा समय अनेक बरक साइमिया ना बनि चिठि परे गई चिन प्राइम मिनिस्टर इन्दिरा गान्धी बेराय खारियाव जाखा 24 घंटा बिसिङाव आरिम पाथर हग त्रिपुरागो त्रिपुरा रखा खायना बागै आरिम फायहांखाय तिमर साब थैथांबाय खामानियाव थायदोंमोन बु घटना दिनै 85 बছর बयस हरबो थुया बय सुयो पत्रिका सुयो चिठि सुयो से व्यक्ति अनेक बছর আগের চিনে सामखाइ फैयो बहायबर कहम ग्रिजा त्रिपुराव लेहा गोरों ग्रिजा गोनां ग्रिजा दंब्ला नों माबा नुखा दिनै अनेक नुकचुं नुब्ला अफिसा गथ' गथ'रना रिटायार दोनखाखैनो स' आग नुई दङ जाहाथे थैजों साया बो तिनि पइन्ट तिनि जाहाथे कक साइ दङ चिठि सुयो मेमोरेन्डाम सुयो बय सुयो पत्रिका सुयो साबो दङ व्यक्ति नों फुनुरानो आले नुगिया 32 लक्ष त्रिपुरा सानि बिसिङाव एकमात्र काकेन सिदे बर्मा नुगो जातिनि हात अफर कक सानाय 85 বছর বয়স बनि जरा ताबो आराम खायना जरा पंथक तंना जरा माइ गाहामताना जरा बसा बुसौराव बाय आराम खायना जरा बखायाब्ले आबोजिं बराव जिं जादु गुस्ति बराव रक सिगला रक मथा खायने रक त्रिपुरा खायने रक बेसेबां बनो बेंगायो बनो कक खायने सावो बनि फुदुर चितारो लायो बराव मुनि लायगो आया जाति गुस्तिनि बंशनि अक्रा बरगनो अभिभावक बरगनो बरखे बेसि बेंगाय लेगो थात्ता खाय लेगो हड्डी बजार फुन खायो बनो कुलो ओ जाति गुस्ति म थांजागनाय ओ जाति मुक्ति मोननाय 13 लक्ष बर दं जिं बिथिङाव ओ 13 लक्ष बराव आं मासा व्यक्ति नुगियाखौ खाखा नांगै जाति मां सामखायनाय आं मा सोमोन्दो गैयाखौ नांनो फुरुगे अ व्यक्तिनो तामाने बेंगायो अ दफादेसों अ जातिदेसों आबरि बायनो तिनि जाति गुस्ति जों मुक्ति माया जों दिनै साराय मोनांगोन जों फलायो ताखौ बुखराव बुइन दफान बर हमखाय अकरान भ्रमरौ मानेगो अकरा साखाराव जों मानेगो बरामरागो जोंखाय बेसे बेंगायो अ जाहाथे जों आमों जों साइमेया
Tini kaje protokol hot di bodo thangai bodo chen thango kaga tongon sungai di bono hon ekta doi thangai bodo chen bodingon hau kam kok thango chen thanse pedi chen tonglai nai sabos agroh bisi pnu moni nok malon jeni bas Desember mase Januari mase thuk kelai thango gagan si bothui toma jarawal tang thang bono ang to kono problem koroi asik ke chen thangai bar kok salai kha Hodipo tangga yang ni silang pun tangsa aku nero 2 bar, anu di mana aku silang pajak nai, ang tanggu, kagai tangsa aku hotel tanggu aja, benda utang aja, hodipo tu tangga cinta layu, Scott Hutlang ya ceng, bunyi kari kai tanggu ceng, sengaja protokol kerja, hai nanti monteng ya boleh ceng hai na, asik ke risk nagai sama kelai, tansa ni bang ceng tes kelai ka. Boro sadon saimia, mota terus saimia. Asal sing agri sing peluka, sias mau jeng, bokok kamu udah pulang tengkar. Cini agreement tunggu, dokan tikai renai, putra sabur renai. Bokok kok nari ya boleh bokok sama ni. Abang dah aku bukro, ang bisi kok bang salia sodora kom. Kasih kau mau jadi kau tunggu, angkong di mana sarang sering mereka. Dosis cokro, jokowi Bogwan bud. Apa tu saya mana? Dosis cokro, Bogwan bud. Dojon borok, Bogwan nufano. Guri kok sekarang kita, cokro kai, os pajan dog. Ab Bogwan point bud matang bud.